ว้าวนี่จะลำจะเอามาตั้งค่ะเหมือนพี่เลยเว้ยHai लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो खुलुमहरबाय जों दायो भैरबकुन्द'आवहाय बेरायनो थांगासिनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै जोबजासिम नायलांबाय थादो आंनि मोनहानि न' मोनफैबाय नै जोंहा गियान लामा सालाम औ दे नै जोंना लोगो मोनलायबाय जों फैयो दा लाबोनोसै दै लोङा नोङो Okay. मा समाव होगोन जयग'लाय जोङो दायो नै भुटान बेरायहैनो नागिरदों आनैमोनहानिफ्राय फैनानै नै गारिखौ बोलांगोन दा थाव सोनो भैरबकुन्द' नै पाहार नायबा जा साइज का नै पाहार वाव बै सानै फट' लागासिनो गियान मोना बिसोरो नै गियान बिमा बिफा नै लोगोफोर जा भुटान मोनफैबाय भुटानाव हाबनो मोनबाय औ दालाङाव थांसै कलेजनि फैदों बिसोरो बिसोरनि न'फ्रा जोबोर ओरै साइज साइजथार मोजां खालामदों मा फसंनो थाखाय फैबाथाय बे न'खौ लांजाला खोमा ए माबा बानायदों नै वाव सायाव दोन दासिन ओइ थिदों जानो ओइथिं ओरै लांनानै ओइथिं लांनो हायोमोनथ' ओइले ए लामा दङ लामा दं साइडथिं लामा ओइ दालाङाव थांनोसै मोनफैबाय भुटान मोनफैबाय आयौ लेथ्रा लेथ्रा मालाय जाखोन्दाखौनो मानो बिदि माबानांगौ जाखो सोर मा होनदों नोंखौलाय आलाङा मावो बियो भुटान नुफेराखैमोन बे दिनैसो फार्स्ट टाइम ना नों मादि मोनदों हो मादि मोनफैदों जायगाखौ गिलु मानो आंखौ ला फैदो दा गोबावनि उनाव दिनैसो दालां मोनफैबाय दालां फैदो बिमायजों नै बिमायनि खिथुखौनो नागारला गियाखै नोङो ओइ गियाखै ए मानो अ नै जिसिबि नामा बेलाय जिसिबि नङा खख्लिं होनो बेखौ नै हाजोआव गावख्लाबनाया बेनिफ्राय बिराद मोजां नुखायो दिनै बिराद मोजां बार बारखादों हारसिंथिं थाथ' ओरैसो थांसै ओरै थांसै ओइ दालांखौ नायनो जागोन ना ओमफ्राय थांसै बै मोनसे दालांनो जोङो बै थिंजायनिफ्राय ओरै फैबाय दायो दालां गोदान बानायनायथिं बैथिंजाय ना मोनो इयाव ना थायो गाहायाव फट' मोनो हबे ओइ आयौ नै अयथासार ना दं माथो ओइ होयो आयौ मासिना वाव जि ना खारदों दै लोगोफोर आं हमनो लुगैलायबाय बिराद ना दंखायोमोन हमनो लुगैलायबाय आङो नुवासै दां गियान बिमाया नुबा हमनो लुगैगौमोन बे नाखौ नै बेखौ फिदिंनोसै जोङो
बागदावलायबाय आंनो बेखौनो फैदो फिदिंनोबा 1 2 3 4 जासिगोन एबार हमथानाङा र' पास nih Garden City Resort Studio fैलायबाय वाव नै फुला जि गेलेगोनलै र' हाबाब गारिनिफ्रायनो ओंखाराखै नै गाव मोनफैलायबाय जा मोजां nih वाव नै जा समायना दिनैसो फार्स्ट हाबफैदां सिगाङावलाय फैयोमोन ओमफ्राय फुला वाव नै थिंजाय बिबार गोजा ini biar cakep kayak nana sih dong bucin dah sekali hang dong ya ibu baca apa sih yuk nih itu sih mana kak deh ini biar betulan nih ini cincin apa sih ini tuh nasi nari kok nih lego fur wow sih mau tempat keren itu no aku itu lah đây là cái đó cái này là mình chỉ có bé này wow ini semua ini mixer. Ayo, mas betul jawab terus nama. Ini film mana? Nih, jawab mudah kalau gue nih. Wow, sang sih aku nih pilih juga ada ada. Ini mudah kak. Kalau yang mencuri pilih kalah nih. Nih, ini berapa? Mana deh? Iko. Ini bisa aku pun nih. Sang mudah kak. nih Boria size kayak ini wow beautiful flower deh so nice Yan nung hirang ka sabay? Ha? Sa mo san khay ni lego fer. Nung thamana berai fैनो हागोन नि बे फुलखौथ' लांनो गोसोखां थासान मोजां खा दालाय मोनसेयावनो बेलेग बारदों आरो wow này लामाया जा मोजांखा wow बेनो जाहैबाय दोनस्रि रिजर्ट आरोना भैरबकुन्दनि
ว้าวนี่จะथांफिनसैलाय बेनिफ्राय बालाय बारबाल' साइसनि Please fasten your seatbelt. नै न'निफ्राय मा लाबोखो लोगोफोर जि बुरजा मा जाजोब्बाय नै ना लाबोदों ओमफ्राय इथिंजाय फुल बुथुमनानै लाबोजोबदों नैबे आसार बैग्रि बे बैग्रि थफ्ला गोजा बैग्रि बेबो ओमफ्राय नैबे टाबखौ बायनानै लाबोबाय आं जि बुरजा नैबे हेंगिं आरो मोनब्रै लाबोबाय गिदिरबो दं फिसाबो दं प्लास्टिकनि लाइलननि दं आरो नै जोंना बिबारा जि मोजां मोजां बारबाय नै ओमफ्राय नैबे लाइ सामब्राम इथिंजायनियाबो नै जि मोजां बारखाबाय साननैसो न'आव थाहैनायावनो जि मोजां बारखाबाय नै ओमफ्राय नैबे रेकखौ लाबोदों आरो जों उदालगुरिनिफ्राय थोरसि दोनग्रा किचेन रेक ओमफ्राय नै लोगोफोर नैबे भुटाननि कमला लाना फैबाय भैरबकुन्द'निफ्राय ओमफ्राय नैबे सिलिखा आदा हरनाय मेथाइ लाना फैबाय जों थेलामारानिफ्राय साननैसोआवनो नै एल'बेराबो देरनानै थाबाय आंना